Welcome to my YouTube channel. Bitti rồi đó. Narzary siya Gwdan. Yani, congratulations sudah dirabai. First winner, by second winner ini naidin teman. So, logofer, hello everyone. Gobaw ni Nordin si Pwilao na. Welcome to my YouTube channel. Nonton ko ani channel war na jala bay. Da nonton na nagas na ni Pwilao Narzary YouTube channel. Da nonton ko gibiang de खोन्थाग्रोनि गिबि पार्टिसिपेट खालामनायफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि सिगाङाव आं सिगां बुंदोंमोन नालाय गिबि होगोन होननानै ओमफ्राय दा होसिगोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बे ब्लगनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोसावना होगोन आरोना जेनेबा लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नाय आरो मोनसे गोजोनथाव खौरां मोनसे स्टुडिअ बानायनाय जादों आरोना न'आवनो ओरैनो आंनि ब्लग बेनो जाहैबाय बे आं थानायानो बेनो जाहैबाय आरो नर्माल ओरैनो पकेट रुमाव स्टुडिअ बानायदों मोनसे बेनो जाहैबाय आंनि माखासे खामानि मावनो गोनां गासिबो खामानिखौ बावनो मावजोबगोन आरोना दा नोंथांमोना आरो मोनसे गोजोनथाव खौरां बिनि अनगा मोनसे दंबावो आरोना गोजोनथाव खौराङानो जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बैसागुनि सिगां मोनसे बक्स बायखाबाय आरोना बैसागुआव मोसानो दा बे बक्सखौ नोंथांमोननि सिगाङाव रिभिल खालामना होनोसै आरोना बे दा स्टुडिअआवबो खामानि होगोन ओमफ्राय आरो बे बक्सखौ माखासे मोसानाय मानाय बेफोरावबो खामानि होगोन आरोना दा नोंथांमोना नायबाय थादो लेट्स गो आनबक्सिं आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ क्वालिटिखौ एसे खम नुदोंमोन आरोना दा एसे मोजां नुनो हाबाय मानो होनबा आं दा मबाइल गोदान लाबाय नै दा बेखायनो आं खबरा बेनो जाहैबाय एसे उल्टासो जायो माथो रेडमि नट 13 आरोना दा एसे मोजां क्वालिटिया केमेरायाबो बांद्राय गाज्रि नङा आरोना होमबा लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आनबक्सिंखौ दा लोगोफोर बेनो नर्माल आरोना न'आ ओमफ्राय गाहायाव जेबो गैथ'वा जेबो होथ'वाखै आरोना बेयाव ओरैनो इगनर खालामबानो जाबाय नोंथांमोना बेनो ओरै माखासे सेटआप ओमफ्राय नै भिडिअ दामदोंमोन गान दामदोंमोन ओमफ्राय नै DSLR-आ नोंथांमोना नायबानो जाबाय बेनो माखासे बेयावनो खामानि मावो आरोना एडिटिं बेफोरावनो जाजोब्बाय आरोना गासिबो गिबियावनो मोननै आनबक्सिं खालामनांगौ दंमोन मोननैखौबो खालामग्रोबाय आङो एडभान्स नोंथांमोना गाज्रि मोननांला नैबे जाहैबाय HP नि प्रिन्टार मोनसे लाबोदोंमोन आङो माबायाव अनलाइनावसो बिहरदों आरो दा बेखौ इउज खालामबाय माखासे ओमफ्राय दा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय आरोना माबायदि बेनो नोंथांमोना फ्लिपकार्टआव नायबानो मोनसिगोन बेखौ बायना लाबाय आरोना पार्सनेल इउजनि थाखाय मालाबा नांगौ जायो दखानाव थांबाय थानो हास्लाबा आरोना स्केनारबो दङ बेयावनो लोगोसे आरो माखासे बुस्थुखौ खालामनो हाजोबो ओमफ्राय आरो नैबे मोनसे खदा माने बेथ' फुराना आंनि बक्स साउन्ड बक्स ओमफ्राय नैबे ब्लुटुथनि आरोना बेबो ट्रलि साउन्ड बक्स दे नोंथांमोना आनबक्सिंखौ नायदो आरोना एबार नोंथांमोना मबाइलखौ इगनर खालामबानो जाबाय दा आनबक्सिंखौ नायदो आरोना नोंथाङा लोगोफोर होमबा लोगोफोर आं एसे बख'नि बुस्थुखौ दा नै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय मोनगोन आरोना नै मा हरफादों बिसोरो सुइस हरबाय बयनिबो रायलायग्रा दं आरोना रायलायग्रा मोनसे ओमफ्राय मोनसेया नैबे मोनसे टटेल मोननै हरो बे मोनसे जाहैबाय ओमफ्राय नैबेजों जेक हरफाबाय मोनसे ओमफ्राय बेनि उनाव नैबेखौ होग्रा आरो लोगोसे दे होमबा बेखौ आनबक्सिं जाबाय फार्स्टनिया एबार बोखाबाय नै अरिजिनेल बुस्थुआवसो बेखौ बाव दोनथ'सै गाहायफ्राव दोनबावोसोबा बेनो आरोना बुस्थुआ देनां गिलिरलै मायदिबो मोनसे गिलिर बायनो हाबाय मोनसे ट्रलि मोसानो नामा ओरैनो सिङाव जेबो गैला खालि जाहैबाय ओंखायनो दोनग्रोनोसै सिङाव गानदामगोन र' बे बुस्थुनि बे मोनसे थाबाय अपसनफ्रा नै अपसनखौ खोन्थानो नोंथांमोननो बे जाबाय गासिबो अपसना नायना ला नोंथांमोना नायबाय दा ओमफ्राय बिनि सुइचआ बेक साइडआवसो थायो आरोना अना आरो बेवहायबो भलिउम मा गासिबो बेस टेस बावनो दंजोबो उल्टासो आरोना नैबे वाइफाइनि दां टावार गाहायथिं दोनबा साबसिन नैबे जेक MIC
बेनिफ्राय एसि माने कारेन्टजों पावार नोंसोर बेस टेस्ट गासिबो बावनो दंजोबो आरो ना नै इक' अन खालामसै एबार नोंथांमोननि सिगाङावनो अन खालामबाय ब्लुटुथ मड एक्सुवेलि आं सिगाङाव नायखांखाबायमोन ना दा नोंथांमोननि सिगाङाव ब्लुटुथनि कानेक्ट जाथोंसै गावनो ओमफ्राय नैबेफोरनो आरोना एसे गोजौलै बुस्थुआ माखासे बेकग्राउन्डखौ इगनर खालामबानो जाबाय दा खोन्थानो सानो आनबक्सिंआनो बिदि जाहैबाय आरो ना माखासे प्लास्टार होआखै गाहायाव दा ओरैनो न' बानायबाय स्टुडिअ बेनो फैसा गैया नोंथांमोना जुदि डनाट खालामोबा बानायगोन आरो थाब ओरैनो जकिंसो नाङा नांनाया नोंथांमोनसिम बुंखाबाय लोगोफोर मा फैलाबाय फैलाय आं अलरेडि पिसिखौ अन खालामना दोनखादों आरो ना एबार कानेक्ट खालामनि ब्लुटुथ पेरिं जाबाय आरोना बुस्थुआ कानेक्ट जाथ'वाखै सोलाबोबा गोदान पेरिं खालामना फैबाय आरोना नै एबार कानेक्ट जासिगोन The Bluetooth device is connected successfully. बिदि मानो होनोब्रा गाना अलरेडि जाबाय बेबायदि जाबाय दा हाजारासेयाव होदों ओमफ्राय ओरै नैबाव साउन्डफ्रा बेयाव जाबाय आरोना कपिराइट फैगोन ओमफ्राय ओरै नायग्रोनि र' बेसफोरखौ एसे बारायनानै माबायदि गोमो फुल जाबाय ट्रिपल बेखौ बांद्राय होनाङा होनाया इक' फुल होनां एमएस भलिउम जाबाय माखासे सेटिं Madi muhini dong miselela जाबाय आरोना लोगोफोरनि लाराखौ कानेक्ट खालामनि एबार रिमट होनानै भलिउम बावनो बारायनो हागोन आरोना नाङा मबाइलाव भलिउम बारायनो हायो आं बेटारि लाबोदोंमोन मोननै बेटारि सोग्रोनि आरोना आं बेटारिया जाहैबाय बेखौ खुलिनाया नैबाव मोनसे गेजेराव गुफुर फैयो आरोना बुस्थुआ बेखौ हिसाब गैया खानायाबो थख्ला जाबाय नै दाख्लै सिनजादोंमोन आं बेबायदिखौ ओरै आयौ खानाय जाखादों डाइरेक्ट हेलौ नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामजोबबानो जाबाय साफा साफा आरो थेंक्स फर वाचिं जोबहैनायनि सिगां थाबाय आरोना लोगोफोर गासै खनसेनो माबारांलाय आरो जाय गिबि पार्टिसिपेट खालामदोंमोन बिसोर कंग्रेचुलेसन्स आंनिफ्राय दा नोंथांमोननि गिबि पार्टिसिपेटखौ होनाय जाबाय बेनि गेजेरजों आरोना एलाउन्सआव हरसे खोन्थाहरनाय जाबाय आरोना नोंथांनि सिगाङाव नोंथांमोना साफा साबस्क्राइब खालामदों गावसिबना हो मा हायाबालाय साबस्क्राइब खालामनायालाय माथो गिदिर खोथा ना मा बुङो जालालै मिनिनो ओंखारो दा सेटआपआ जाबाय आरोना लोगोफोर बेनोसै दा नोंथांमोना जुदि मिउजिक भिडिअ खालामनो गोसोबा आंखौबो कलाबरेट खालामनो हागोन दा आंबो एसे खेबनायफ्राव गोरोंखा आरोना
जास्ट आंनाव DSLR दङ 200mm मोनसेया नैबे जाहैबाय अरिजिनेल मोनफानाय बेनिजोंनो 55mm ओमफ्राय बिनि गेजेराव गिम्बल बायथ'वाखै गिम्बलखौ बायगोन उनाव लासैनो ओमफ्राय बेटारियाबो मोनसेल' दङ बेटारिखौ मोनसेयानो एसे गोबाव थाङो बांद्राय गोबाव थांद्राया आरो गोजाम फुरान जाबाय नालाय बांद्राय गोबाव थांद्राया थेवबो नांगौखिनिखौ मोनो आरोना दे होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि मिउजिक भिडिअ गोसोबा जुदि गोदान फ्रेस खालामनो गोसोबा आंजों कलाबरेट खालामनो हागोन आंहा जेबो फैसा नांथ'आ आरोना दासान्दि मानोना आंहा इउटुबा दासो 1K थांदों मनेटाइजेसन खालामथारनांगौ आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ आंनिखौ सोरबा नायफ्लांदोंबा कलाबरेट खालामनो हागोन मिउजिक भिडिअ जिखुनु कभार भिडिअबाबो आंखौ लिंहरनो हागोन आरोना आंखौ लांफैनानै एसे माबादो आरोना टाइम स्पेन्ड खालामदो आंजोंनो दा लोगोफोर सोर दङ बयसबाबो गार्लसबाबो एभ्रिबडि बैसागुनि सिगां सोर कलाबरेट खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव एनाउन्स खालामनाय जाबाय मानो होनबा आंबो ओंखारसै एसे भिडिअ सर्ट भिडिअ ओमफ्राय बिदिनो एलबाम बिदिनो गासिबो मिउजिक भिडिअ माबा माबि गासिबो बानायनो सेस्था लानोसै आरोना आंबो जेनेबा आरो माखासे स्पर्ट्सआवथ' गैखाला आं स्पर्ट्सखौ गारनाय जाबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय बे भिडिअनि गेजेरजों स्पर्ट्स गारनायनि रिजनानो जाहैबाय मेडिकेलाव माखासे प्रब्लेम जादों आरोना मेडिकेल खोन्थाथ' नंला प्राइभेट जाहैबाय बेयो दा बे मेडिकेल आउट जानो मानो जादों मानो जायाखै बेफोरखौ खोन्थाथ'ला दा गारनायाबो बारा थिग नङा गगा मोनदों दाख्लै मोनाजासे थानानै मोनसे खामानि मावदोंमोन बे खामानियावनो मोनाजासे थानानै एसे सिट मोनजानाय जादों आरोना 9टा गाहामसिम थानाय जानानै दा बे सिट मोनजानायावनो एसे गारमाया गाज्रि जानानै दं दे होमबा लोगोफोर न'आव बानायगासिनो नै दासिमबो कालार जेबो होआखै ओरैनो नर्माल बानायना दोनथ'दों आरोना पकेट रुमाव दा बेवहायनो स्टुडिअ बानायबाय दा लासैनो बानायसै इडिटखौ गासिबो सोलोंजोबखानाय आरोना आङो माखासे रोंजोबखायो मबाइलाव बानायो आरो पिसिआव बानायो बाट पिसिनिया बारा कम्फर्टेबल मोनाखै आङो दासान्दि माखासे सेटिं खालामनांगौ दंबावो एबार लेपटप पार्सनेल बायबासो पिसिआव पार्सनेल बानायगोन आरोना जास्ट DSLRनाथ' ओरैनो मबाइलाव बानाय हाखायो जेबो नङा ग'प्र'नियासो एसे दिगदार आरोना आरो आइफनफोर लायोबाबो आइफनना दिगदार जाहैबाय बेफोर ग'प्र'निखौ हायो खिन्थु कालारा गोसोम नुयो आरोना मबाइलाव बानायबा गोसोम नुजोबो साफा दे होमबा लोगोफोर नोंथांमोना जुदि कलाबरेट खालामनो गोसोबा DM खालामबानो जाबाय आंनि जिमेलाव हरबाबो जागोन ओमफ्राय इन्सटाग्रामाव हरबानो जागोन आं नोंसिनो इन्सटाग्रामाव होनाय जाखाबाय आरोना डिसक्रिपसनावनो स' लोगोफोर साबसक्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाहरनाय जाबाय नैबे पिसिआवसोना साबसक्राइब खालामनो हाया मानो होनबा आं जिमेलखौ एड खालामथ'वाखै दाबो दा नोंथांमोना बे साबसक्राइबखौ गोसोम नुनायखौ थुना होबानो जाबाय आरोना दा आंनि सिङाव हाबनानै ओमफ्राय साबसक्राइब खालामदो आरो माखासेनि बेफोर दङ भिडिअ अट'मेटिक जायो नांगौ नेटा स्ल'लै एसे बेनो जाहैबाय नैबे दुर्गा फुजानियावनो माबा होदोंमोन आङो बेवहायनो माखासे भिडिअ होनायाव गिभवे पार्टिसिपेट खालामनायखौ होदोंमोन आरोना दा बेखौ लाइक खालामबानो जाबाय नोंथांमोना दाथ' साइनिस खालामनांगौ आंथ' हाला ओमफ्राय एबार नोंथांमोननि सिगाङाव गिभवे पार्टिसिपेटखौ एबार होनोसै आरोना आङो गिभवे पार्टिसिपेटखौ खालामनायखौ गिभवेखौ होनोसै आरोना नै नायबानो जाबाय नोंथांमोना कपि खालामबाय लाइभ प्रुफ आरोना कपि खालामनानै डाइरेक्ट निउ पेज खालामबाय गोदान पेज जानायनि उनाव गिभवे पिकार लाइभ प्रुफ दे लोगोफोर बबे मोजां बेनि गेजेराव स्ट'रिज कानेक्ट मोनसेया मोजां 10टा कमेन्ट पिकआप खालामगोन आरो बेनि गेजेराव मोनबाल' खालामनाय जागोन 10टा होनदोंमोन ना एबार मोनबाल' खालामनाय जासिगोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंखौ DM खालामबानो जाय देरहायो बिसोर DM खालामबानो जाबाय नायदो नोंथांमोना बेनो कंग्रेचुलेसन्स फैलाव 1K साबसक्राइबार्स नोंथांमोना नै अके थेंक इउ ब्र बेखौ मेसेज खालामदोंमोन आंखौबो रेन्डमलि पिकआप खालामबाय आरोना दा बेखौ इगनर खालामदों नोंथांमोना कंग्रेचुलेसन्स आंनिफ्रायबो नोंथांमोननिसिम आरो आंखौबो 1K जानायनि थाखाय आरो एबार नायदो मोनसे एबार जों फार्स्ट टाइम कंग्रेचुलेसन्स फार्स्ट विनार देन मिस्टार नाइस लिरना हरदोंमोन बिथाङा दा नै कंग्रेचुलेसन्स बे देरहाबाय फार्स्ट विनार ओमफ्राय सेकेन्ड विनार नै नायदो नोंथांमोना लाइभ प्रुफ आरोना दानसोरां बसुमतारी नोंथांमोना
साबस्क्राइब कमेन्ट खालामहरदोंमोन सार गावल' थाङो माने आं बे फुजायाव थांनायाव बेरायनायखौ हगारनायाव बिदि बुंदों आरोना थेंक इउ नोंथाङा ओमफ्राय आरो लोगोसे कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो लोगोसे नोंथाङा देरहानो हाबा बे कमेन्टजोंनो सेकेन्ड विनाराव कंग्रेचुलेसन्स दानसोरां बसुमतारी ओमफ्राय नोंथाङा DM खालामबानो जाबाय इन्स्टायाव डिसक्रिपसनाव इन्स्टा लिंक दङ बेयाव DM खालामबानो जाबाय ओमफ्राय सानै थांबाय सेकेन्ड विनार थार्ड विनार थांबाय दानसोर बर' कंग्रेचुलेसन्स नोंथाङाबो देरहानो हाबाय दा नोंथाङाबो DM खालामदों आंनि इन्सटाग्रामाव कंग्रेचुलेसन्स एगेन ओमफ्राय साथाम थांबाय बेजों साब्रै फैसालि ब्रह्म नोंथाङाबो आयौ आदा लिरना हरदोंमोन नोंथाङाबो DM खालामबानो जाबाय इन्सटाग्रामाव नोंथांमोन लिंकखौ होनाय जाखाबाय आरोना आङो खोन्थाखाबाय सिगाङावनो दे होमबा लोगोफोर नायबाय था थार्ड विनार थांबाय 5 विनार आफुरुटि मोजालै आगैनो थेंक इउ आब' नोंथाङाबो देरहाबाय कंग्रेचुलेसन्स आंनिफ्रायबो नोंथाङाबो DM खालामदो ओमफ्राय 5 फैलाव भिडिअग्राफि थेंक्स फर वाचिं गाइस फैलाव भिडिअग्राफि नोंथांमोनाबो बेखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय बे आंनो नोंथांमोना गासै कमप्लिट जाजोब्बाय विनार कंग्रेचुलेसन्स टु अल दा नै नोंथाङाबो बेखौ फैलाव भिडिअग्राफियाव साबस्क्राइब खालामदो बेबो आंनि माबाखा एकाउन्टखा दा बेयावहाय भिडिअ जत्थ' नैबे केमेरानिफ्राय भिडिअ हगारगोन बेखौ नैबेयाव हगारनाय जागोन आरोना लोगोफोर आरो आंनि बे मेन चेनेलावबो हगारनाय जागोन नैबेयाव हगारनाय जागोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होगोन आरोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थेंक्स फर वाचिं गाइस लोगोफोर विनार अल विनार आरो कंग्रेचुलेसन्स नोंथांमोना आंनिफ्रायबो अल विनार्स कंग्रेचुलेसन्स टु अल आंनिफ्रायबो गासिखौबो कंग्रेचुलेसन्स नोंथांमोना विनार जानो हाबाय बेखौ एसे लेट होनाय जाबाय आरोना 3 मान्थसो जालायबाय दा जेबो अरजाला नोंथांमोना पार्टिसिपेट खालामदोंमोन गोबावानो जाबाय 3 मान्थसनि उनावसो होनो हानाय जाबाय आरोना होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस गिभे विनारफोरनिसिम कंग्रेचुलेसन्स एगेन आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर पार्टिसिपेट खालामनानै देरहानो हायासैबा नेक्स्ट टाइम नोंथांमोना देरहानो हागोन आं 10K जाबा होगोन आरोना मोनसे गिभे बेवहाय देरहानो हागोन नोंथांमोना कमेन्ट खालामबाय था भिडिअखौ नायबाय था आंनिखौ दे होमबा लोगोफोर keep support thanks for watching guys love you all congratulations to all my participatory giveaway winners thanks for watching guys love you all मेन बुस्थुआनो दासो ड्रिम लाइटआ दासो जादों आरोना बानायगोन आरो माखासे ड्रिम लाइट उनाव दं दा लोगोफोरनि स्टुडिअ डेट्स माइ स्टुडिअ माबोरै जाखो गासिबो नोंथांमोना स्टुडिअआ नायबाय मोजां माबायदि जाखो मिथिला दा लासै लासैनो आपग्रेड खालामनांगोन आरोना लोगोफोर दा नै बेनो जाहैबाय आंनि स्टुडिअ वेलकाम टु माय इउटिउब चेनेल वेलकाम टु माय स्टुडिअ गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेनोसै बेनो माखासे मोननै बुस्थु बायनो हाबाय एबार आरो लासै लासै बायलांगोन माखासे बेयाव साजायजोबनांगौ आरो वाल प्रिन्टिं वाल ओमफ्राय वालपेपार आरोना ओमफ्राय दा नै बेनोसै नोंथांमोननि भिडिअ देखायनो हाबाय बेखौनो आरो नेक्स्ट भिडिअ कामिं सुन विल बि सुन बेनोसै कंग्रेचुलेसन्स फैलाव नार्जारी थांबाय गुगालायबाय